filter. Let me do explore clams like. The party, badoo mein मैंने चाहा तू है मेरी तुम तेरे gayyaलाय माथो दा सासेन ओंखारबोलै सोरबा hello my live video gaya martay saसे fैदोलाय सासे फैदों दैबाना खालामनोसैलाय नोंसोर दैबाना जादोंलै जोंथिं फाग्ला दैबाना जाखायो मेरी जान चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो फ्रेन्ड्स आरो लाइक खालामना हो लाइकखौनो खालामथारा कमेन्टबो हर कमेन्टबो प्लिज टु कमेन्ट
चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामना हो आरो कमेन्ट हरनो दाबाव। नोंथांमोनहा मा खालामदों दा? सोर बहा जायगानि? दसे हरदोब्रा। 1K जानायनि सापर्ट खालामबाय नोंथांमोनहा। जिर' सालि माथो। Dear plans then light and dawn crew. Comment godan channel godan bana subscribe खालामना दाबाव. Please to subscribe my YouTube channel and like, comment and share and like danko. Support my channel. नोंथांमोननिफ्रायनो support नांगौमोन आंनो. Darisनाव मोनलै नै दारियाव थांनो. नोंथांमोना मोनसे बुस्थुखौनो आं नैबे सुनायलाय. नुदों फाग्ला माजा. Mingo. Piu. नुदों. Yo. This is my helmet. Whoa, why helmet? This is my helmet. Oh. Comment and sound. ये देखो पूरा पानी हो रहा है पानी ये मेरी काम से टावल ये देखो ये नेचुरली ब्यूटी और ये मेरा घर है घर अभी बना रहा है कंप्लीट नहीं हुआ है ऐसे आपको मैं अभी व्यू में दिखा रहा है दिन तक से ऐसा है ऐसा है मेरा घर देखो पूरा काम चल रहा है अभी मैं बारिश दे रहा है बहुत बारिश का वजह से काम कंप्लीट नहीं हो रहा है इधर भी ये देखो पूरा
ये मेरा रास्ता, ये घर का रास्ता है। देखो कैसा पानी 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 हो गया पूरा, क्या करूँ। क्या करूँ, sister alone in necessarily beauty, a green water here, water. पानी पूरा सूख गया, थोड़ा थोड़ा पानी है इधर, देखो ये पूरा पानी है, इधर भी इधर भी इधर भी इधर भी है, तो पानी है। यू देखो देखो ये देखो, ये मेरा घर का नक्शा। हाँ गानाली सुफिंग नामले दा बार तो सुफिंग सिंग लेबे लाउड दाख्लै हाजोबदियाना ओइनि पुलिसनि आं खामानि मावहैग्राया दाख्लै सारा लेट फैनानै हालौजोबनो हादियाना। मैया फैदोंमोन ट्रेक्टरा बेयावनो गालांनाय ना, दाख्लै मोना बेयावनो गालांदों जाहानावनो, ओमफ्राय मैया दै बाना जाबायबा। मासखौसो एवगासिनो। पूरा स्ट्राइट इधर भी पानी है, पूरा पानी पानी पानी। कहाँ से मिलेगा? थोड़ा कुछ दुकान में सामान लेने के लिए जाएगा, ऐसा लोग करके जाएगा घर का, पूरा ऐसा ऐसा करके ऐसा करेगा, ऐसा ऐसा लोग कर दिया। जैलट का ब्लड लेने जाएगा मैं, कुछ तो सामान ये पानी है इधर दबड़ी को, पूरा पानी पानी हो रहा है इधर, तो पानी सूख गया अभी। मेरा गांव वाला है ये, अरे गांव है ये, पूरा पानी हो रहा है, लेकिन एक पैंडास्टिक है इधर, देखो इधर ये भी पानी है, पानी है, पानी पूरा पानी है इधर, देखो इधर जा रहा है मैं, इधर थोड़ा सा दो छोटे इधर तो मैं लगाना है, इसी समय में लगाना है। हाँ क्या कर रहा है तुम? बड़ा खाना किधर गया? हाँ सुनाओ लांथा में बहुत माइ गायबाय लेथिं, आंनाथ' हालौनायानो खावसे आद्रा दं, एसे खारायजोबखानाय दा। ट्रेक्टर फैनो गोनांमोनलै दाख्लै आद्रा जानानै गैया, मोनानानै दाख्लै एवनो हायाखै साला, मैया फैबाय, मैया दै बाना जालायबाय। बैसोरनि पुलिसनिया मासखावसो हालौगासिनो बिगुरा बङालिया। दामखौ रायलायाखैलै, आंना बे खामानि मावनायावसो दानगोनबा।
Ini. Angjwng gila masih. Budbar dari bistibar Shukra Shunibar साननै साननैल'सो सुनिबाराव जागोनब्रा मिलावलांसो नामाथाय खुदता है रे खुदता है ये तो है ये चैनल में नया है तो सब्सक्राइब कर दो एंड लाइक डन कर दो भाई लोग थोड़ा सा हेल्प कर दो मेरे चैनल को भी 1K होने के लिए सपोर्ट कर दो सपोर्ट इज सपोर्ट ये कौन है ग्लैमर भाई लिखा दुकान ये क्या हो गया ये क्या हो गया दुकान में जा रहा है मैं कुछ सामान लेने के लिए दुकान थोड़ा सा दुकान में वेट किया रे यारो मेरे आयाव मा फिथाइ मोनजालाखोलै itu बिक्रि करसै नाखि बिक्रि करसैथ' आरो ना रानदोंसो रानदोंसो बायना लांगोन आंनो मोनसे बुस्थु नांगौमोनलै जेलेट ब्लेड आसि नाय दङ दा जेलेट बखलाय नोंसोर बेसेबां हा बे नङालै बे आंबानि जेलेट ब्लेडनि रेजारा बेलेग माबा मोनसेया रेडिमेडा गैयाना बियो बेजोंबो सिनजायो सिनजानायालाय रेजार ना नुबाथाय बायनानै जाखायो गोलाव माबा दख'नाफ्रा मा हाजोआव माबा फानो दै मालुनिफ्रायनो बायना लाबोबाव गोलाव मोजां
गरम दिनाव नुवाखैलां सोर बुद्रां नोंसिनावसो नुदों माथो आङो बाइक मोनसे सोरनिबा गोथांसो दंलै ग्लेमार बाइक सोरनिबा बे गंसे दं सोरबा गोथां मा मानसिया माइ गायखांजोबसिगोन माथो मा जाबावनांगौ जोंहा खोथिया रायाखैबा खोथिया रायाखै जोंहानाबो रायाखै ओइ थुमथुमा बबाव थांसै थ' बेरायहैसै एसे मानसि दं ओइ न'आव दाबो जायामोन ना थ' बेन्थार जाबाय ओइथिं जाबाय ओइथिं जायाखै आंहाबो गैया होनोनो मोना दाबो होनोनो मोनाखै आंनाबो नैबे खुन्थासो दालायदों बे खुन्था खना खनानिया गोजौना खेबसेनो जायो जानायालाय बेखौ लुबैयो नालाय बै नार्सिं खालामफासिगोन आरो ओंखायनो खना खनाखौ लुबैलायखायो जाला दंबा खनाखौ दालायबाय आं दाख्लै दालायबाय आं जेनथेन थारखाना लाबानो जायोलै बिदियाव थारखानांगौ थाबथारदो माबा गायनो खलाबारियावसो मोनलै खम रावबो जायखिया बारा जनकना 4500 नोंनाव लायसै मा नङा जों खाथियावनो जनकनाव नोंनाव मोनो नों बाखि बाखिबाबो मोनो मोननायालाय आद्रा थाबाबो मोनबावोसो बेनाव हारसाफोरनावथ' मोना हारसाफोरनाव मोना आं सुथिखौनो लायनोसै नामा नंगासो आङो सुथि जायो दा बेयाव सुथि खोबनानै दोननोसै बाला बेखौ अबेबा माबाफोर खोबलाबायनो दोनथ'नो हायो मेसेङाव दोनसै आंनाथ' जारला जाबाय आंना माबायानो खोरखिखौनो खेवजानो गिगासिनो आं आंनाथ' टेनसन गैया र' माबाखाय जुथुलिया टेनसन गैया बारा आंनाबो बे खान्थालजों आवजारखौसो माथा मारियाखै आं माबा बे मस सोदेरनाय दंना गेजेर गेजेर मसा माने सोब गैजोबा होदेरलाबायना दंबावोबा आवजार दं खिन्थु आवजार खान्थाल आवजारा जेबो जानाय नङा बे दैयाव थाग्राखाना औ खान्थालाबो जेबो जानाय नङा बै मसा बारा गैया गैनायालाय होमबाबो बै दंलै बबेबा सेर सेराव मोनसे मोनसे होदेरनाय दं मोनसे मोननै बिदि होदेरनाय दं माने बहाय नाखाय नहाय थाबोल बिदिबो नाखाय नहाय हो दै सोबा थांखु जायोमोन आं थांखु जाग्रा जाबाय नामा दाना नङा बायना दोननाय दं मानसिनि थाखाय एसे साहाखौनो मिलाव फैलाव थांदों खामानि मावदों सोरो जोंनाव बे थेंग्राना माइ गायदों बिसिनाव आबादा मिलावनाव माबानाव फेंखालारिनाव गाबोन बा समफोर दब्लायसे गायगोन अबेखौ गायगोन न'आव खोथिया गाय सोना दोननानै मोनजोब्बाय खोमा मोनाखै जारु नायोना बे ट्रेक्टर फैनाय दाख्लै एवजोबनो हादोंना बिबुरा माबाया हारसाया बेखौनोथ' एसेल' एवनांगौ थांनांगौ दे मोनाबायबा आरो लेट जादों फैनाया ओमफ्राय मैया एवनो ट्रेक्टरखौ हरगालांबाय जाहानाव मैया फैबाय दा बे दैयावलाय बहाथो एवनो हागौ लाना ब्लड बै मास खनसे एवगासिनो दा हारसाया ओइ मेथर लुम्बु मोनसिं एवगासिनो लुम्बुनाव बादिलाय मा दामाव एवो ओमफ्राय बे हारसाया आं मिथियालै थाइबेसे थाखायानो थाखाया आं मिथिया आंना बे खामानि मावनायखौसो दानो दोनदों मा माबाना थाइबेसे जाना दं मानिया कम्पानिया सोर बुरजा मोनथारो बेसे बख'नो नागिरदों र' 12,000 जाना दं 12,000 सिगां बख'बाय जोंहा उनावसो हाबदोंमोन आंना उनावसो दा 12,000 जाबाय होमबा मुलखौ मोनसिनो नोंसिना आंना दिनै 15,000 जागोन बख'थाराखै खेबसेबो
गरसे लाल गट गैया लावरा मोखौ हरा गट गैया दाखिनि नङा बोसोरथाम नङा दङ सासेखालि बे न'खरनि हिसाबालाय माथो थैखो बेफोरो टेक्स होआखैदां सरखारनो बिसोर मालाय माबा इथाबा आंना 7,000सो दंमोन इथाबा बुस्थुआ बे टेक्स होआखैदां बे सरखार टेक्स होबाय थायोदां बिदिबो जानांगौ ना आरो मिथिं दिल्लीयाव जाबावगोनबालाय दाख्लै गुवाहाटियाव जाखांबाय नालाय हिमन्त मोनदोंना माबा 20,000 मोनबोलायनाय आङो हरनांगौ र' 20,000 जाबाथाय दिनै सासे मानसिखौ हरनो नागिरदों दिनै 1400 मोनगोन होनबाना 1400 हाबखायो जै मानसि सासेबाथाय सेलारियाव 400 900 1300 मा जायगासै हाबनो नागिरा माथो मानसिफोर गिनायनि थाखाय गिसिंग्रासो जाबाय ओइ सोनाबथिंसो ओरैजाय खाथियालानिसो आं लेटसो लांफैदोंमोन आंहाबो संबावनांगौसो मैखुना मानो जानो रोङाखै नोंलाय हा मैखुनखौ मानो जायाखै मैखुनखौ मानो जायाखै होनदों हासुनो ओंखारदोंमोनलां मैं हासुबाय करेगा रे इधर कौन है रे छू छू करेगा रे